लोगोफोर बोथोरा माने आं बेलासियावसो फैदों आरो मोनाबायानो मथा मथि सानाथ' हाबबायानो होनजायो। भिडिअखौ बारा मोजां नङा जानांगौथ' आङो जिखिजाया भिडिअ खालामनो फैनायलाय खालामनोसै। जिखिजाया नोंथांमोन आङो दिनैनि भिडिअखौ बुंना होनोसै आङो आंनि चेनेलनि सोमोन्दै एसे आरोना। हेल' एभ्रिवान, खुलुमबाय बयखौबो एन्ड वेलकाम बेक माय इउटुब चेनेल। स' नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन बरायबावनाय थाबाय। लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ टाइटेल आरो थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं मानि थाखाय दिनै भिडिअ बानायदों। भिडिअखौ बारा गोबाव खालामा आरो बारा बुंबायबो थाया, जिखिजाया आङो बुंना होनोसै। लोगोफोर भिडिअखौ जागायनायनि सिगां मोनसे बाथ्रा बुंनि। माने लोगोफोर आंना भिडिअ खालामबा माने स' होननाया माने अभारद्राय बुंजाबाय थायो आरो लोगोफोर। माने स'आल' माने बांसिन गोसो फैबाय थायो आरो बिसो एकदम फार्स्ट बुंजाबाय थायो। बेनि थाखाय आं नोंथांमोनाव सरि बियो। नोंथांमोना खोनानायाव बिराद गाज्रि खोनायो, माने स' बुंबाथाय बिराद बोरैबा मोनो आरो एकदम। आंबो बोरैबा मोनो, आंबो नुनानै बोरैबा मोनो, माने एसे बुंफ्लांबाय थानाय जायो आं आरो। नै आरो बुंफ्लांबावबाय आङो माने स' होननायखौ आङो माने खम खालामसिगोन एसे, माने एसे थाल लानानै बुंसिगोन आङो। माने फार्स्ट बेल' फैबाय थायो आरो। जियानो जादोला आङो बिदि बुंबाय थाला आङो। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांगोन होननानै। लोगोफोर आङो इउटुबनिफ्राय बेसेबां रां मोनखो आरो आङो इउटुबनि बादै आङो एसे फोरमायगोन आरो इउटुबनिफ्राय आरो बेसेबां रां मोनखो। लोगोफोर आङो इउटुबनिफ्राय दासिमबो फैसा मोनथ'वाखै आङो। नोंथांमोना नुखादों जानांगौ, आंना दाख्लैबावैसो गुगोल एडसेन्सआ फैबाय। नोंथांमोना सिगांनि भिडिअआव नायाखैबा नायनो हागोन गुगोल एडसेन्सआ सफैनायखौ। आङो गुगोल एडसेन्सआ सफैबाय दाख्लैबावैसो। आं दा इउटुबनिफ्राय थाइसेबो फैसा मोनथ'वाखै। मोनसिगोन आङो इउटुबनिफ्राय फैसा मोनो एसे नांबावगौ आरो। आं गासिखौबो अलरेडि होखाजोब्बाय। गुगोल एडसेन्सआबो दाख्लै फैबाय, नोंथांमोना नुखाबाय। आङो एकाउन्ट नाम्बार गासिखौबो होजोब्बाय आङो। आंना जेबो प्रब्लेम गैला आरो। जिखिजाया जेब्लाना आंनि माने गुगोल एडसेन्सआ माने $100 जागोन, बेयाव अलरेडि आंनि एकाउन्टआव हाबहैखागोन आरो ना। माने गासिबो बेंक डिटेल्सखौ होजोब्बाय। बेनो आं इउटुबनिफ्राय थाइसेबो फैसा मोनाखै दिनैसिम। नोंथांमोना साननांगौ आंनि भिडिअआव माने बबेबा भिडिअआव आरो गोबां भिउस फैनाय दङ मिउजिक डेन्सआव। नोंथांमोना मार फैसा मोनदों जानांगौ। बेयाव आं फैसा एसेबां मोनाखै आङो। बे भिडिअआव माने भिउसआ जेसेबां सिगाङाव मनेटाइजेसन जायै समावनो माने भिउस जाखादोंमोन आरो एसेसोआ। दा उनाव जा एसे एनै मनेटाइजेसन एप्लाइ जानायनि उनाव भिउस फैदों, बिसोरनिफ्रायसो एसे मोनदों। आं इउटुबनिफ्राय एसेबां रां मोनाखै। दाथ' आंनि भिडिअफोराव एसेबां भिउसबो फैया आरो नोंथांमोना मिथिखागौ आरो एड्सखौ आरो एसेबां रावबो फुल नायखाया। एड्सखौ नायबाबो खोब जेनेबा 3 सेकेन्डल' आरो लोगो लोगो स्किप खालामखायो। बांसिनानो स्किप खालामखायो, बांसिनानो नायखाया एड्सफोरखौ। जुदि नोंथांमोना थाब पेमेन्ट मोनजानो लुगैदोंबा, आंनि भिडिअफोराव जा एड्स फैयो स्किप खालामनाङा आरो। नोंथांमोना पेमेन्ट मोनजानो लुगैदोंबा आङो जेब्लासिम पेमेन्ट मोनगोन आं नोंथांमोननो बुंनानै होखागोन, आङो भिडिअ खालामनानै होखागोन। आङो माने नै बुंफ्लांलायबायानो। लोगोफोर आङो माने जेब्ला आं पेमेन्ट मोनो, आङो नोंथांमोननो मोनसे गिफ्टवे होगोन। नोंथांमोना आं इउटुबनि जाखिनि गिफ्ट मोनो आं बेखौ नोंथांमोननो खावसे होगोन। खावसेया जाहैबाय आङो मा होनो सानदों, 1000 मानि माने फार्स्ट उइनारनो 1000 आरो सेकेन्ड उइनारनो 500। स'आ जालायलांबायानो आरो। जियानो जा आङो 1000खौ फार्स्ट उइनारनो आरो सेकेन्डखौ 500 होनाय जागोन। नोंथांमोना आंनि आं होनायखौनो गारथारनांसिगोन स'खौ। आङो इउटुबनिफ्राय गोबां सिखायबावनांगौ दङ लोगोफोर। आङो इउटुबनिफ्राय आं दासो सिखायबाय दङ। आंना एसेबां भिडिअ खालामबो रोङा आं दासो सिखायबाय दङ। नोंथांमोना गाज्रि मोननो हागौ। जियानो जा लोगोफोर, आङो इउटुबनिफ्राय सिखायबाय दङ। आं इउटुबनिफ्राय गोबां सिखायबावनांगौ दङ आं इउटुबनिफ्राय। आं इउटुबाव रां फैसा खामायनो फैयाखै। नोंथांमोना आंखौ फैसा खामायनो फैदों, जानला मेनला भिडिअ खालामफैदों बिदि साननो हागौ। आं बिदि खालामनो फैयाखै। जायखिजाया आङो माबा मोनसे नङा माबा मोनसे मोजां भिडिअ फोरमायना होनो हायो आरो माबा मोनसे पाब्लिकनि थाखाय माबा मोनसे मोजां रादाब, बेफोरबायदि माबा मोनसे आरो बिदि फोरमायनो फैदों आङो। आं इउटुबाव फैसा खामायनो फैयाखै। बेनो आं इउटुबाव गोबां सिखायनांगौ दङ आंहा। आं दाबो इउटुबनिफ्राय एसेबां दाबो रोंजोबाखै। आङो रोंदोंबाबो खोब दासो 5%सोल'
इउटुबनिफ्राय रोंनो हाबाय आङो। दा आंहा गोबां सोलोंबावनांगौ दङ इउटुबनिफ्राय। नोंथांमोना नुलांबाय थाखागोन नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबानो जाबाय हानायमानि। आं इउटुबनिफ्राय आंहा बुंनायनिबो इसेबां नलेजबो गैया, दा सिखायबायसो दं नालाय। नोंथांमोना जियानो जादोला भिडिअखौ नायलांबाय था, बिदिनो आंखौ मदद होलांबाय था। नोंथांमोननि भितराव आं बिदिनो मोजां बिदिनो भिडिअ बानायनो नाजागोन, बिदिनो एन्टारटेनमेन्ट लाबोगोन। लोगोफोर आंनि भिडिअआव बिदिनो मिक्स जागोन, बिदिनो भिडिअखौथ' आं एसे टाइम मोनबाय थाया भिडिअ खालामनो। हायाबाबो जेखि आङो भिडिअ खालामनो नाजाबाय थागोन आरो एकदम दैलि मोनसे भिडिअ। लोगोफोर माने आङो इउटुबाव माने सानफ्रामबो भिडिअ हगारनो सानो आरो आङो। दा नै बे बागानावनो खामानि ओंखारबाय थायो आं, बेनि थाखायनो आङो दैलि भिडिअ होनो हाया आङो। बेयाव खामानियानो मथा मथि सानसेल' बाद थायो, बाद खामानि। दाथ' आरो खानायनि बोथोर, दा बिराद खानाय आरो दा बे समावनो दा सापातनि इनकामा आरोना। दा जों बेखौ खानांगौ, जोंनो खानानै जोंनो हैनांगौ बेनो आरो। दा आरो खामानियाव आं फैयाबाबो आरो जोंनि आरो फाइन नांगोन आरो, बेनि थाखायनो आङो बेयाव खामानि मावफैबाय थायो। बिदिनो जों लोगो नांनासो गायदों नालाय सापातखौबो। भिडिअखौ आं बिनि थाखायनो बारा दैलि भिडिअ खालामनो हाया। आं भिडिअ खालामनो सानो, आं बे खालामबाबो बे बागाननिल' भिडिअ नायगोन आरो बेखौलाय बेसे नायनो, नङा होमबा? बरिं मोनो। आङो दा आरो एसे चेनेलनि बागै, आंनि सोमोन्दै बागै एसे बुंना होननानै फैदों आङो, बेखायनो भिडिअ खालामफैदों दा बेयाव बागानाव फैनानै। बेनोमोन, आं इउटुबनिफ्राय दासिमबो फैसा मोनाखै। दा आंनाव डलार बुगासिनो आरो। दा आं खोन्थागोन जेब्ला पेमेन्ट मोनो बेसेबां फैसा मोनखो आं खोन्थागोन आरो। मालाय बायदि आङो खोन्थानो हामा, बेफोरबायदि गैलाया। खोन्थानो हामनाय जों खोथा गैलाया, बुंनो हायोथ'। इउटुबा जेबो माबा खालामाथ'। नों बेसेबां फैसा मोन्दों बेखौ खोन्थानो हायो। नोंथ' इउटुबाव नोंखौ एसेबां नायाना, बेयावलाय मा खोन्थानो हामा, बेथ' नङाथ'। आं खोन्थागोन आरो नोंथांमोननोबो गिवे होगोन। आं दहायनो बुंखाबाय, फार्स्ट उइनारनो 1000 आरो सेकेन्ड उइनारनो 500। बिथांमोननि एकाउन्टआव सोना होगोन आङो। नै आरो थांलायबाय। नोंथांमोना आंखौ बिदिनो मदद होबाय था। आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै दोनबाय। नोंथांमोननिसिम आंनिफ्राय रोजा साबायखर थाबाय। आंनि भिडिअआव बिदिनो मिक्स नुगोन, ब्लग, बिदिनो एन्टारटेनमेन्ट बिदिनो नुबाय थागोन। नोंथांमोना आंखौ बिदिनो हेफाजाब होलांबाय था। बिदिनो आं नोंथांमोनजों बिदिनो मोजां गाज्रि सावरायलायबाय थागोन। भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर, उनफोराव लोगो मोनलायसिगोन। आंनि भिडिअआ इन्टारेस्ट जागोन ना जाया, आरो आं माबायदि भिडिअ खालामनांगौ, लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामहर। आं माबायदि भिडिअ खालामबा मोजां जागोन आरो माबायदि कन्टेन्टनि भिडिअ लाबोनांगौ नोंथांमोना आंनो फोरमायहर। लोगोफोर बेनो, आं माबायदि भिडिअ खालामबा मोजां जागोन आरो ना। भिडिअ नांगौ, एन्टारटेनमेन्ट नांगौ ना ब्लग नांगौ, आंनो खोन्थाहर। बेफोरो मार थान्दा मोनदों आरो बोथोरखौ फैनानै मार गोजोननाय मोन्दों। थांनोनो बायोलै बेफोराव फैबा। आं दा हारसिंसो दंफैयो। ओजा जाबाय हाजो, आरो हिमालय हाजो। मैदेर फैनांगौबा गैला, खारखागोन आं। मैदेरा खाथिफोरावनो थाफैखायो। जियानो जादोला बिदिनोसै। भिडिअखौ दोन्थ'नोसै आं बेयावनो। मोनाबायबो, भिडिअआ बारा मोजां नङाबो जानांगौ। दिनैनि भिडिअआ बेनोमोन। नोंथांमोना मा खालामनांगौ मिथिखागौ आरो ना, बेखायनो मा बुंबाय थानो। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा खालामदो ओरै। आं मालायफोरबायदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालाम बेफोरबायदि आं बुंबाय थानो बायो आरो। माने सोरबा बुङो आरो, बिदि बुंबाय थाबा माने आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामलां, बायदिसिना बिदि बुंबाय थायो आरो ना। सेयार खालामना हो, कमेन्ट खालामनांगौ जोंहा नङा, सेयार खालामना हो लोगोफोरनो बायदिसिना बुङो। खायसेया बिराद रागा जोङो आरो, माने बिसोर मा बुङो, माने भिखारिफ्रासो बिदि साबस्क्राइब खालाम मा खालाम बिदि बुङो आरो। लोगोफोर बिदि नङा। इउटुबना बिदिनोखा रुलानो। चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगौ आरो खालामनायालाय। थेवबाबो नायग्राफोरालाय मिथिखायो दानिया बयबो, सोरथ' एसे रोंथारि जाम्बा दङ दानि जुगावलाय। मिथिखागौ, ओंखायनोथ' चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, बेनोसै आरो। सोरबा अननानै मोजां मोनोबालाय सेयार खालामखागोन, नङा होमबा? आं थाबाय रायलायनाय फैनाय जाबाय। दोनथ'नोसै भिडिअखौ, बाय बाय।